बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौबो बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जों सोंनाय बिदां 3.5 बेखौ जागायगोन। थांनाय थाखोआव जोङो 3.4खौ फोजोबखादोंमोन। जुदि सिगांनि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ नायाखैमोनब्ला आरो बेफोर भिडिअखौ नायनोब्लाथाय आं मोनफ्रोमबो भिडिअनि लिंकखौनो नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव होना दोनखादों। डेस्क्रिप्शनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों गोसोबायदि सिगांनि भिडिअफोरखौ नायनो हागोन। दा आङो नैबे थाखोखौ जागायलांनि। बेयाव होनदो सोंथिया ओरैबायदि 1 नम्बराव जे गाहायाव होनाय माबे हांखोआरि समानथाय जराफोरा एखुथा मावफुंथाय मावफुंथाय थाया एबा जोबथानाय गैयै गोबां मावफुंथाय दं। मोनसे एखुथा मावफुंथाय थानायनि बेलायाव बेखौ दानखाव सानजाब आदबजों दिहुन बा दानखाव सानजाब आदब बाहायनानै दिहुन होनना बुंदों आरो। माने माबायदि सोंथिया जे दा नैयाव जि हांखोआरि समानथाय जरा दोना इयाव माने एखुथा मावफुंथाय थानोबो हागौ। थामहिनबा x आरो y नि मान माबा मोनसे दिहुनथावना बेफोरबायदि थानो हागौ आरो। ओमफ्राय उनाव आरो खायसेफोरनि आरो मा जागोन मावफुंथाय थाया। खायसेना जेबो मावफुंथायबो थाया जागोन आरो x आरो y नि जेबो मावफुंथाय गैयाबो जागोन बा जोबथानाय गैयै। खायसेया जोबथानाय गैयै गोबां मावफुंथाय थागोन आरो। ओमफ्राय जुदि एखुथा मावफुंथाय थायोबा बेखौ दानखाव सानजाब आदबजों बानायनांगौ आरो। दा दानखाव सानजाब आदब गोदान मोनसे आदब मोनगोन जों बेयाव। दा सिगांनि थाखोफोराव अबेबा मोनसे थाखोआव आं मोनसे होखादोंमोन आरो फोरोंखादोंमोन जे एखुथा मावफुंथाय माला थायो, मावफुंथाया माब्ला थाया, जोबथानाय गैयै गोबां मावफुंथाया माब्ला थायो बेनि कन्डिसन होदोंमोन। माने ओरैबायदि जे ओरै जुदि जायोमोनबा a1x + b1y + c1 = 0 इ मोनसे हांखोआरि समानथाय। आरो मोनसेबाव a2x + b2y + c2 = 0 इ मोनसे हांखोआरि समानथायबावब्लाथाय अब्लानिया जोंहा मा जायोमोन जुदि एखुथा मावफुंथाय थानांगौब्ला एखुथा मावफुंथाय थायोब्ला बेनि थाखाय एखुथा मावफुंथायनि थाखाय जिथु कन्डिसनामोन जोंना ओरैमोन a1/a2 = b1/b2। a1/a2खौ रानना जि मोनगोन b1/b2खौ गुबुन मोनसे मोननांगोन आरो। माने a1/a2 = b1/b2। ओमफ्राय जुदि मावफुंथाय थाया, जेबो मावफुंथाय थायाब्लाथाय माबोरै जागौमोन? जेबो मावफुंथाय थाया। जेबो जुदि मावफुंथाय थायाब्लाथाय अब्ला बेनि कन्डिसना जायो a1/a2 = b1/b2 = c1/c2। माने a1/a2 जि मान ओंखारगोन b1/b2 बेनो ओंखारगोन, नाथाय c1/c2 गुबुन मोनसे मान ओंखारगोन आरो। बे जाबाय नैथि कन्डिसन। इ जाबाय सेथि कन्डिसन। नैथि आरो मोनसे कन्डिसन बेखौ मा होनना बुंदों? जोबथानाय गैयै गोबां मावफुंथाय दं। दा जोबथानाय गैयै गोबां मावफुंथाया माब्ला थागोन? जोबथानाय गैयै गोबां मावफुंथाय माब्ला थागोन? जोबथानाय गैयै गोबां मावफुंथाया। बेनि थाखाय जोंना कन्डिसना नैनोमोन। दा नैयाव लिरना होदो a1/a2 = b1/b2 = c1/c2। a1/a2 = b1/b2 = c1/c2 इ मोनसे कन्डिसनावब्लाथाय माने जोबथानाय गैयै गोबां मावफुंथायफोर मोनगोन आरो हांखोआरि समानथाय जरानि। दा जों बेफोरखौ चेक खालामग्रोगोन गिबियावनो जे नैबे हांखोआरि समानथाय जराया एखुथा मावफुंथायसो दं ना जोबनो गैयै मावफुंथायसो दं ना जोबथानाय गैयै गोबां मावफुंथाय दं बेखौ जोङो नायगोन। जुदि एखुथा मावफुंथाय दंबाथाय अब्लाथाय दानखाव सानजाब आदबजों बाहायना दिहुननो हागोन। आरो जुदि जोबथानाय गैयै गोबां मावफुंथाय थायोब्लाथाय बा जेबो मावफुंथाय गैयाबा अब्ला दिहुनलायनो गोनां गैला। जोबथानाय गैयै गोबां मावफुंथाय दंबा अब्लाबो बेखौ दिहुनलायनो गोनां गैला आरो। मात्र एखुथा मावफुंथाय थायोब्ला जों बेखौ दानखाव सानजाब आदबजों दिहुननांगौ। दा होमबाथाय जोङो जागायलांनोसै रमान नाम्बार 1 निफ्राय। दा रमान नाम्बार 1 आव मा दं
बेखौ जोङो लिरना लाग्रोनि गिबियाव मा होदो जोंनो समानथायफोरा होनाय दं नैबे x minus 3y minus 3 equals to 0 x minus 3y minus 3 equals to 0 ये जाबाय से नम्बर समानथाय x minus 3y minus 3 is equals to 0 x minus 3y minus 3 equals to 0 ये जाबाय से नम्बर समानथाय आरो गुबुन मोनसे समानथाय होदो बे जाबाय 3x minus 9y minus 2 is equals to 0 ये जाबाय 2 नम्बर समानथाय 3x minus 9y minus 2 3x minus 9y is equals to minus 2 is equals to 0 इन 2 नम्बर समानथाय दा बेयाव जों मा खालामगोन a1 b1 c1 a2 b2 c2 दिहुनना लागोन a1 नाय से नम्बर समानथाय a1 माने मा नै x नि थादेर जेबो गैया माने मा 1 एबार b1 माने मा y नि थादेर मा इयो -3 एबार c2 माने मा नैबे दिदोम बिदाब मा दं इयो -3 लाबाय एबार फैगोन जोंहा a2 b2 c2 आच्छा आं नैयाव एसे गोरोन्थि लिरफ्लांबाय इयो c1 मोन आरोना नैबे नाय अब्लाथाय नायबाय जों a2 2 नम्बर समानथायाव नाय x नि थादेरा मा 3 बेनिखायनो a2 आ 3 y नि थादेरा -9 दा b2 आ -9 ओमफ्राय c2 माने जाबाय नैबे दिदोम बिदाब 2 नम्बर समानथायनि मा इयो -2 जों लिरजोबबाय जे से नम्बर समानथायनिफ्राय x नि थादेरा a1 बेसे जेबो गैया माने 1 ओमफ्राय y नि थादेर ये जाबाय b1 मा इयो -3 नालाय नै b1 आ -3 आरो नैबे दिदोम बिदाब -3 ये जाबाय c1 आ जाबाय -3 नेक्स्ट नैबे 2 नम्बर समानथाया x नि थादेरा बेसे 3 y नि थादेरा -9 b2 आ -9 आरो c2 आ बेसे नैबे -2 आरो ना अब्लाथाय जों गासै दिहुनना लाबाय a1 b1 c1 a2 b2 c2 गासै दिहुनना लाबाय अब्लाथाय दा जोङो दिहुनलांबाय थानि स' ससे गैयाव बानायगोन आं स' a1 बाय a2 आ मा जायो जों नायनि a1 आ मा दं a1 आ दं जोंनाव 1 a2 आ दं बेसे 3 a1 बाय a2 आ 1 बाय 3 एबार b1 बाय b2 नायलायदो b1 बाय b2 b1 आ मा b1 आ दङ जोंना -3 b2 आ बेसे -9 बे आरो अब्लाथाय गोजौ गाहाय जोङो माइनास केन्सेल 3 जो 3 रामबा 1 3 जो 9 खारामा बेसे 3 बेसे 1 बाय 3 एबार जों बानायगोन c1 बाय c2 c1 आ मा दं -3 c2 आ बेसे -2 अब्लाथाय गोजौ गाहाय मा जागोन माइनास केन्सेल मा थाबाय 3 बाय 2 अब्लाथाय नै जों मा नुखो a1 बाय a2 आ 1 बाय 3 b1 बाय b2 आबो 1 बाय 3 c1 बाय c2 आ 3 बाय 2 अब्लाथाय ई मोननैया समान नाथाय नैयो समान नङा आरो अब्लाथाय मा जाखो बेनिखायनो मा जायो जोंना a1 बाय a2 is equals to b1 बाय b2 is not equals to c1 बाय c2 माने मा a1 बाय a2 आरो b1 बाय b2 आ समान मान दं a1 बाय a2 b1 बाय b2 नै एखे मान दङ ना बेखायनो ई मोननैया समान नाथाय c1 बाय c2 आ समान नङा इयो 3 बाय 2 सो बेनिखायनो is not equals to c1 बाय c2 अब्लाथाय इयो अबे मोनसे कन्डिशनाव गोलैखियो जुदि a1 बाय a2 is equals to b1 बाय b2 is not equals to c1 बाय c2 जायोबा मा जायो इया मोनसेबो मावफुंथाय गैया जागोन आरो बेनिखायनो नैबे होखानाय हांखारि समानथाय जराया मा मोनसेबो मावफुंथाय गैया बेखौ जों इयाव लिरगोन लास्टआव लिरगोन बेनिखायनो होखानाय हांखोआरि समानथाय बेनिखायनो होखानाय हांखोआरि समानथाय जरा बेनिखायनो होखानाय हांखोआरि समानथाय जराहा मा होनदोंमोन मावफुंथाय थाया जेबो मावफुंथाय गैया लिरबाबो जागोन जेबो मावफुंथाय गैया बे आरो अब्लाथाय जोंहा बे जोब्बाय रमान नाम्बार 1 निया नेक्स्ट जों रमान नाम्बार 2 आव फैगोन माबायदि सोंथि दं रमान नाम्बार 2 एबार रमान नाम्बार 2 मा सोंथि दं बेखौ जों नायनि
नेक्स्ट जोङो रमान नाम्बार 2 खौ लाबाय बेयाव जोंनो मा होनाय दं समानथायफोरा जों लानायखौ होनाय दं 2x + y = 5 दं बेखौ जों स्टैंडार्ड फर्मआव लाबाथाय नै +5 आ आगसिथिं फैगोन 2x थाबाय +y आ थाबाय +5 आ जों फैबा -5 थाबाय ओजा जेबो गैला 0 रमान नाम्बार 1 जाबाय आरो नैबेयाव दङ 3x + 2y = 8 दं एबार जों मा खालामगोन नैबे +8 खौ ओजा आगसिखै लाना फैगोन 3x थ' थाबाय +2y आ थाबाय +8 आ आगसिखै फैबा -8 जाबाय = 0 बे जाबाय 2 नाम्बार समानथाय जोङो गासैखौबो स्टैंडार्ड फर्मआव लाबोना 1 नाम्बार 2 नाम्बार खालामबाय अब्ला बेयाव जोङो a1 b1 c1 a2 b2 c2 नि a1 आ मा b1 आलाय मा आरो c1 आ बेसे बेफोरखौ गासै दिहुनना लाजोबगोन जों नायनि गिबियावनो नाय याव जोङो a1 खौ नायनि a1 आ मा नैबे 1 नाम्बार समानथायावनो फैनि जों x नि थादेरा 2 नालाय a1 आ 2 y नि थादेर जेबो गैया माने 1 +1 थामहिनबा b1 आ बेसे +1 ओमफ्राय दिदोम बिदाबा मा इयो -5 बेखायनो c1 आ -5 नेक्स्टआव a2 b2 c2 फैगोन a2 b2 c2 बेखौ जों नायगोन 2 नाम्बार समानथायनिफ्राय बेयाव नाय x नि थादेरा मा दं 3 दं बेनिखायनो a2 आ जाबाय 3 y नि थादेरा मा दं +2 बेनिखायनो b2 आ जाबाय +2 आरो दिदोम बिदाबा जाबाय -8 बेनिखायनो c2 आ जाबाय -8 बे आरो जोंखौ गासै दिहुनजोबनानै लाबाय आरो a1 b1 आरो c1 बिदिनो a2 b2 c2 गासै दिहुनना लाबाय ओमफ्राय दा जों मा खालामसै a1 / a2 नायगोन बेसे ओंखारो a1 आ मा दं a1 आ दङ 2 आरो a2 आ मा दङ 3 a1 आ जाबाय 2 a2 आ जाबाय 3 a1 आ 2 a2 आ 3 फज'ना होबाय नेक्स्ट एबार b1 / b2 नायगोन जों नाय b1 आ मा b1 आ जाबाय 1 ओमफ्राय b2 आ जाबाय बेसे 2 अब्लाथाय जों इयाव नायबाथाय मा जाहैबाय a1 आ जाबाय 2 a2 आ जाबाय 3 ना थिगैनो b1 आ 1 b2 आ जाबाय 2 होमबाथाय जोङो बेयाव नुबाय ओरैबायदि जिहेतु a1 / a2 आ 2/3 b1 / b2 1/2 ओंखारखाबाय नालाय इ मोननैयानो समान ओंखारखायासै थामहिनबा a1 / a2 is not equals to b1 / b2 माने a1 / a2 आ b1 / b2 जों समान जायासै आरो समान जायाबाथाय मा जायोमोन जुदि a1 / a2 is not equals to b1 / b2 जायोब्लाथाय बे हांखोआरि माने होखानाय हांखोआरि समानथाय जराया मा जायोमोन मोनसे एखुथा मावफुंथाय थायो आरो अब्लाथाय जोंहा मा जाबाय बेनिखायनो होखानाय हांखोआरि समानथाय जरा हांखोआरि समानथाय जराहा एखुथा मावफुंथाय दं एखुथा मावफुंथाय दं अब्लाथाय दा जों एखुथा मावफुंथाय थाबा मा होनदोंमोन नै मोनसे एखुथा मावफुंथाय थानायनि बेलायाव बेखौ दानखाव सानजाब आदब बाहायनानै दिहुन दा जों दानखाव सानजाब आदब बाहायनानै दिहुनना होनसै दा दानखाव सानजाब आदबखौ जों बाहायगोन आरो ना आदसा आं बबेयाव लिरनायखौ दानखाव सानजाब आदबखौ नै बेनिफ्रायनो लिरना होनसै आंना नैखौ खोमोथ'नोसै सोंथिखौनो ओमफ्राय इयाव दानखाव सानजाब आदबखौ जों बाहायगोन आरो दानखाव सानजाब आदब दा जोङो दानखाव सानजाब आदबखौ नायनि दानखाव सानजाब आदबनि थाखाय जों मा खालामनांगौ ओरैबायदि लायो जों y निफ्राय लानो हायो y ना y नि उनाव 1 ओमफ्राय x ओमफ्राय y इदिबो लानो हागौ खोथा गैया गुबुन गुबुन रोखोमै लायो आरो दा आङो y निफ्राय लाबाय जेनेबा x y ओमफ्राय नै दिदोम बिदामनि थाखाय 1 लायो आरो ना y माने नै y ओमफ्राय x माने जाबाय नैबे x आ सोलायस्लु आरो y आ नै लास्टनि y आ इयाव थांफिनो आरो ना
ओमफ्राय 1 माने मा ए दिदोम बिदाबफोर जि दं जेनेबा -5 -8 दंना बेनि थाखाय दिदोम बिदाबखौ लादो आरो होमबाथाय जों इदि लिरनांगौ आरो y1 xy नैबे y आ जागायदोंमोन ना जोबनायावबो आरो नैबे y आनो फैफिनदो आरो होमबाथाय जोंनियाव ओरैबायदि लागोन 1 आरो 2 नाम्बार समानथायनिफ्राय जोङो थादेरफोरखौ लागोन जेनेबा y नि थादेरा मा 1 माने दिदोम बिदाबा मा दं x माने x नि थादेरा मा y नि थादेरा मा नै गाहायाव लिरगोन सिदा सिदायै दा जेनेबा 1 नाम्बाराव फै 1 नाम्बाराव फैबाय जों x नि थादेरा मा दं x नि थादेरा 2 होमबाथाय नैबे x नि सिदायै नैबे 2 खौ लिरबाय आरो जों x नि सिदा जों 2 लिरबाय ओमफ्राय y नि थादेरा मा दं जेबो गैया माने 1 बाथाय नैबे 1 नैबे 1 ओमफ्राय दिदोम बिदाबा मा दं -5 बेनिखायनो 1 नि थोंजोङै सिदायै मा लिरबाय जों -5 खौ लिरबाय आरो बेफोरबायदि लिरबाय ओमफ्राय 1 नाम्बार समानथायनिया जोब्बाय जों मा लिरखो जे फार्स्टआवनो y1 xy बेखौ लागोन जोङो नांगौ जायो सिन मोनसे बोना लाबाबो जेबो खोथा गैया बेफोरबायदि सिन मोनसे बोना लादो आरो आङो दा 1 नाम्बार समानथायाव नायदो y नि थादेरा मा y नि थादेर जेबो गैया माने 1 बेनिखायनो y नि थोंजोङै सिदायै मा 1 होबाय y नि सिदायै नैबे 1 खौ होबाय आरो ओमफ्राय x नि थादेरा मा दं 2 दं नालाय ना बेनिखायनो x नि गाहायाव मा होबाय जों 2 खौ होबाय थिग बिदिनो -5 आ मा -5 आ जाबाय बेयाव दिदोम बिदाब 1 नि सिदायै लिरबाय -5 खौ थिग बिदिनो 2 नाम्बार समानथायाव फैनि 2 नाम्बार समानथायाव नाय x नि थादेरा मा x नि थादेरा जाबाय 3 नै x नि गाहायाव 3 खौ हो एबार नेक्स्ट y नि थादेरा मा दं +2 नालाय नैबे y नि गाहायाव 2 नै y नि गाहायाव 2 खौ हो ओमफ्राय दिदोम बिदाब मा दं -8 दं -8 दिदोम बिदाबखौ बबाव लिरो नै 1 नि गाहायाव लिरो -8 अब्लाथाय बेखिनिखौ बानायना लाबाय बिनि हेफाजाबैनो जों दिहुनगोन आरो नाय बेखौ नांगौ जायो ओरै आनाबो लानो हागौ ओरै बोनाबो दोननो हागौ आरो ना ओरै मोनसे बिदि बोना दोनबाय आरो जों बेखौ बाहायगोन अब्लाथाय जों माबोरै बाहायगोन नै x थाबाय y थाबाय ओमफ्राय 1 थाबाय आरो x बोखावखोन्दो लागोन जों मोनथाम समान नैबे इ मोनसे बोखावखोन्दो लागोन गोजौआव x y आरो 1 थायो आरो दा x नि थाखाय x नि गाहायाव मा लिरगोन जों x नि गाहायाव गिबियाव मा खालामगोन 1 जों -8 जों सानजाब 1 * -8 1 जों -8 सानजाब 1 * -8 ओमफ्राय दानख' सिन मोनसे फैखागोन आरो दानख' सिन मोनसे फैखागोनानो गिबियावनो मा खालामदों 1 * -8 ओमफ्राय दानख' सिन मोनसे फैगोन नियम बायदि मोनसे दानख' फैखाबाय एबार मा खालामगोन जों 2 * -5 2 * -5 मा फैगोन 2 * -5 बेफोरबायदि आरो बे जाबाय x नि गाहायाव लिरनो गोनाङा माबायदि 1 * -8 1 * -8 माइनास मोनसे फैखायो 2 * -5 2 * -5 एबार y नि गाहायाव मा लिरगोन जों y नि गाहायाव लिरगोन जों एबार नैबे एबार ओरै फैलायगोन -5 * 3 -5 * 3 माइनासा मोनसे नियम बायदि फैखागोन खान्थि बायदि माइनास मोनसे फैखाबाय एबार मा फैगोन -8 * 2 -8 * 2 -8 * 2 एबार नेक्स्ट 1 नि गाहायाव मा लिरगोन 1 नि गाहायाव लिरगोन नैबे 2 * 2 2 * 2 खान्थि बायदि माइनास फैखायो एबार 3 * 1 नैबे 3 * 1 बे आरो नाय आं खेबसे खोन्थाबावदो x नि गाहायाव लिरनो थाखाय मा 1 * -8 1 * -8 माइनासा खान्थि बायदि फैखाबाय नेम बायदि फैखाबाय 2 * -5 2 * -5 ओमफ्राय y नि गाहायाव मा लिरदो -5 * 3 -5 * 3 माइनासा खान्थि बायदि फैबाय नियम बायदि ओमफ्राय -8 * 2 -8 * 2 एबार 1 नि गाहायाव मा लिरदो 2 * 2 2 * 2 माइनासा खान्थि बायदि फैबाय एबार 3 * 1 3 * 1 बे आरो दा इखो सेफायना बानो x आरो y नि माना ओंखारबाय बेनो दानखौ सानजाबा दं y थाबाय 1 थाबाय गोजौनिखौ लिरखाबाय x y 1 लिरखाबाय 1 * -8 -8 माइनास * प्लास 2 * 5 10 माइनास * -5 * 3 -15 माइनास * प्लास 8 * 2 16 2 * 2 4 माइनास थाबाय नैबे 3 * 1 3
खेबसे नायबावो जों 1 into -8 -8 प्लास माइनास into माइनास प्लास 2 into 5 10 minus 5 into 3 minus 15 minus into minus plus 8 into 2 16 2 into 2 4 minus थाबाय 3 into 1 3 दाइखो जों सेफायना बानो x आरो y नि माना ओंखारलांसिगोन x y 1 गोजौनिखौ लाखागोन जों x y आरो 1 खौ याव नायनि -8 निफ्राय +10 थांबा माने +10 निफ्राय -8 थांबा बेसे +2 नैबे +16 निफ्राय -15 थांबा 16 निफ्राय 15 थांबा बेसे 1 4 निफ्राय 3 थांबा बेसे 1 ओंखारसिगोनानो जोंना 10 निफ्राय 8 थांनायाव बेसे 2 16 निफ्राय 15 थांनायाव बेसे 1 4 निफ्राय 3 माइनास खालामनायाव 1 अब्ला दानिया जों मा खालामगोन दानिया जों ओरै खालामगोन x/2 नै फार्स्टनि बोखावखोन्दोजों लास्टनि बोखावखोन्दो समान सेकेन्डनि बोखावखोन्दोजों लास्टनि बोखावखोन्दो समान इदि लिरगोन जों माबायदि x/2 is equals to 1/1 आरो y/1 is equals to 1/1 मा खालामखो जों फार्स्टनि बोखावखोन्दोजों लास्टनि बोखावखोन्दो समान लिरदो नै फार्स्टनिजों लास्टनि समान लिरबायना आरो मा खालामदो नै सेकेन्डजों लास्टजों समान लिरदो दाइखो खेंस्ला सानजाबबानो एन्सार ओंखारबाय x into 1 x 2 into 1 2 y into 1 y 1 into 1 1 होमबा एन्सारा ओंखारलांबाय स x is equals to बेसे 2 y is equals to बेसे 1 बेफोरबायदि जोंहा दानखाव सानजाबादोबा एसे सहससिनसो आरो आरो नैखौ साजायना लानायखौ मोजां साजायना लाबानो जाबाय जोबोद सहस बियो एबार नेक्स्ट जोङो रमान नाम्बार 3 आव नायनोसै माबायदि सोंथि दं एबार जों लाबाय रमान नाम्बार 3 खौ रमान नाम्बार 3 आव मा होनाय दं जोंनो बेयाव जोंनो जाय समानथाय होनाय दं बेखौ लिरना लाखानि होनाय दं बेयाव जोंनो 3x - 5y is equals to 20 होनाय दं 3x - 5y is equals to 20 होनाय दं अब्लाथाय जों नायबाय इखो ओरैबायदि साजायना लागोन जों स्टेन्डार्ड फर्मुला 3x - 5y नैबे +20 आ जों फैबा -20 ओजा 0 थाबाय नैबे 1 थाबाय आरो इ जागोन 6x - 10y equals to 40 होदो मोनसेखौ 6x - 10y equals to 40 इखौबो साजायना ला 6x - 10y दं 40 आ जों फैबा -40 जागोन equals to जेबो गैला माने 2 नाम्बार जाबाय इयो समानथाया दा जों इयाव a1 b1 c1 a2 b2 c2 दिहुननि बेयाव a1 फैगोन जोंहा b1 फैगोन मोनसे c1 फैलायगोन मा जायो जों नायगोन नैबे से नाम्बार समानथायनिफ्राय a1 b1 c1 लागोन जों ना a1 आ जाबाय मा नैबे x नि थादेर मा दं 3 b1 आ जाबाय नै y नि थादेर मा दं इयाव -5 ओमफ्राय c1 आ जाबाय नैबे -20 नेक्स्टआव a2 फैगोन a2 आ मा दं b2 आलाय मा दं बिदिनो c2 आ मा जों बेखौ दिहुनना लागोन a2 नै नाम्बार समानथायाव फै x नि थादेरा 6 नालाय a2 आ 6 y नि थादेरा -10 नालाय b2 आ -10 थिग बिदिनो दिदोम बिदाबा -40 नालाय c2 आ -40 कमाफोरखौ हो नैयाव कमाफोरखौ अब्लानो जों मोनबाय a1 b1 c1 a2 b2 c2 गासैखौबो जों मोनजोब्बाय एबार जों मा खालामसै बेनिखायनो जोङो a1/a2 खौ दिहुनना लानोसै मा फैयो नायनि जों a1/2 a1 आ मा दं 3 दं a1 नि जायगायाव 3 a2 आ दङ बेसे 6 नैबे 6 दाननो हायोबा दानगोन जों दाननो हाखायोबो 3 जों 3 रानबाथाय 1 आरो 3 जों 6 रानबाथाय बेसे 2 बेसे 1/2 जाबाय थिग बिदिनो b1/b2 नायगोन जों b1 आ मा दं b1 आ दङ नैबे -5 दं b1 आ दं -5 b2 आ मा दं -10 दं अब्लाथाय जोङो गोजौ गाहाय नै माइनास केन्सेल ना 5 जों 5 रानबा 1 5 जों 10 खौ रानबाथाय बेसे 2 बेसे 1/2 a1/a2 आ बेसे 1/2 b1/b2 आ बेसे 1/2 समान ओंखारदोबा c1/c2 बनायखानांगोन c1/c2
C1 खौ नाय C1 आ बेसे -20 C1 आ -20 होबाय C2 आ बेसे -40 C2 नि जायगायाव -40 गोजौ गाहायनि माइनास माइनास केन्सेल 20 जो 20 खालामबाथाय 1 मोनो 20 जो 40 खालामबाथाय 2 मोनो थामहिनबा बेसे जाखो गोजौआव 1 थाबाय गाहायाव 2 थाबाय होमबा मा थाखो A1/A2 आव 1/2 B1/B2 1/2 C1/C2 आवबो 1/2 गासैबो समान जाजोब्बाय आरो बेनिखायनो जों मा लिरगोन A1/A2 is equals to B1/B2 is equals to C1/C2 A1/A2 is equals to B1/B2 is equals to C1/C2 गासैबो समान आरो गासैबो समानबाथाय मा जायोमोन A1/A2 B1/B2 C1/C2 गासैबो समान जायोब्लाथाय बेहा जोबनो गैयै गोबां मावफुंथायफोर थायो आरो बेनिखायनो जों मा लिरनांगोन बेनिखायनो होखानाय हांखोआरि समानथाय जराहा जोबनो गैयै गोबां मावफुंथायफोर दं बेनिखायनो होखानाय हांखोआरि समानथाय जराया हांखोआरि समानथाय जराहा समानथाय जरा जोबनो गैयै गोबां मावफुंथाय दं बे आरो अब्लाथाय जोंना बेयो जोब्बाय आरो मानो होनबा गोबां मावफुंथाय थायोबाथाय बेखौ जों आरो दानखाव सानजाब आदबजों दिहुनलायनो गोनां गैया बेखिनियावनो जोब्बाय जोंना एबार जों नेक्स्ट रमान नाम्बार 4 लागोन एबार जों लाबाय रमान नाम्बार 4 खौ रमान नाम्बार 4 आव मा दं मा होनाय दं समानथायफोरा जों लिरना लाखानि होनाय दं होननानै जोंनो होदो नैबे x - 3y - 7 = 0 से नाम्बार समानथाय खालामना होदो नैखौ x - 3y - 7 = 0 x - 3y - 7 = 0 एबार नैबे थाबाय 3x - 3y - 15 = 0 मा लाबाय जों 3x लाबाय -3y 3x - 3y - 15 = 0 बेखौ 2 नाम्बार खालाम अब्लाथाय बेयाव जों A1 B1 C1 A2 B2 C2 दिहुननि बेयाव A1 मा जागोन B1 आ मा जागोन C1 आलाय मा जागोन जों दिहुनना लागोन से नाम्बार समानथायाव फै x नि थादेरा 1 थामहिनबा A1 आ 1 एबार y नि थादेरा -3 थामहिनबा B1 आ बेसे -3 दिदोम बिदाबा -7 बेनिखायनो C1 आ -7 एबार नेक्स्ट जोङो A2 B2 C2 बेसे फैयो नायनि 2 नाम्बार समानथायाव फै x नि थादेरा 3 बेनिखायनो A2 आ जाबाय 3 y नि थादेरा -3 बेनिखायनो B2 आ जाबाय -3 थिग बिदिनो C2 माने दिदोम बिदाब मायो -15 नालाय बेनिखायनो C2 आ -15 जाहैबाय अब्लाथाय दा जों मा खालामसै बेयाव जों A1/A2 B1/B2 C1/C2 नायनोसै बेनिखायनो A1/A2 मा फैयो A1/A2 आ A1 आ जाबाय बेसे 1 A2 आ जाबाय 3 A1 आ 1 नालाय A1 नि जायगायाव 1 आरो A2 आ बेसे 3 नालाय बेयाव 3 होबाय सेफायनोथ' हाया नालाय बेनो थाबाय नेक्स्ट जोङो B1/B2 फैनो नाय B1 आ मा दं B1 आ दं -3 B2 आ मा दं B2 आबो -3 B2 आव -3 माइनास माइनास केन्सेल 3 जो 3 रान बेसे 1 बेसे जाखो 1 होमबा नायबाय जों A1/A2 आव 1/3 ओंखारदो B1/B2 आव 1 ओंखारदो अब्लाथाय A1/A2 जो B1/B2 जो गुबुन गुबुन ओंखारखाबाय माने समान नंला आरो बेनिखायनो C1/C2 दिहुनना नायनायनि जेबो गोनांथि गैया बेनिखायनो जों लिरबाय A1/A2 is not equals to B1/B2 A1/A2 आ B1/B2 जो समान नंला आरो समान नङाब्ला मा जाहैबाय जुदि समान नङाब्लाथाय मा जायो मोनसे एखुथा मावफुंथाय थायो आरो बेनिखायनो नैबे होखानाय हांखोआरि समानथाय जराया मा जागोन मोनसे एखुथा मावफुंथाय थागोन आरो बेनिखायनो होखानाय हांखोआरि समानथाय जरा हांखोआरि समानथाय
जराहा एखुथा मावफुंथाय दं एखुथा मावफुंथाय दं दा एखुथा मावफुंथाय थायोब्लाथाय मा खालामनांगौ नै मोनसे एखुथा मावफुंथाय थानायनि बेलायाव बेखौ दानखाव सानजाब आदबजों बाहायनानै दिहुनदों अब्ला दानखाव सानजाब आदब बाहायनानै दिहुनलायनांबाय जों आरोबाव अब्ला आं दानखाव सानजाब आदबखौ नैबेयाव बानायगोन आं इयाव सोंथिखौ खोमोरनानै दानखाव सानजाब आदब लिरनि दा जोङो मावफुंथायखौ दानखाव सानजाब आदबजों बानायनि दा बेयाव आङो जाय 1 नाम्बार समानथायमोन नै साइडआव लिरना दोनदों 2 नाम्बार समानथायखौबो साइडआव लिरना दोनदों आङो अब्ला दानखाव सानजाब आदबनि थाखाय जों मा खालामोमोन जों गिबियावनो मा लायो x y आरो 1 माने दिदोम बिदाब बेफोरखौ लायो आरो ना माबायदि लायो y लाबाय ना ओमफ्राय y नि उनाव मा फैयो 1 इनि उनाव मा फैयो x इनि उनाव मा फैयो y बे उल्था उल्थि जायोब्ला गोरोन्थि जालांगोन मा फैयो y1 x y y1 x y बे फैगोन आरो ना अब्लाथाय जों नायनि बिसोरनि गाहायाव जों लिरनोसै y नि गाहायाव 1 नि गाहायाव x नि गाहायाव y नि गाहायाव बिदि थादेरफोरखौ लिरलांबाय थागोन आरो दा जेनेबा फार्स्टआव 1 नाम्बार समानथायाव फैनि जों ना बेयाव मा दं x नि थादेरा मा दं x नि थादेर जेबो गैया माने 1 बे 1 खौ जों बाव लिरगोन नैबे x नि गाहायाव लिरगोन इनि उनाव y नि थादेरा मा दं -3 दं -3 नालाय y नि थादेरा बे y नि गाहायाव -3 लिर आरो नैबे y नि गाहायावबो -3 खौ लिरना हो नेक्स्ट जोङो नायनि दिदोम बिदाबा मा दं 1 नाम्बाराव दिदोम बिदाबा दं -7 दं -7 नालाय नै 1 नि गाहायाव -7 खौ लिरना हो थिग बिदिनो एबार 2 नाम्बार समानथायाव फै 2 नाम्बार समानथायाव x नि थादेरा मा नाय x नि थादेरा 3 ना बेनिखायनो x नि गाहायाव नै 3 खौ लिरना हो बिनि उनाव y नि थादेरखौ नायगोन 2 नाम्बार समानथायाव y नि थादेरा मा दं -3 नालाय -3 बाथाय नैबे y नि गाहायाव -3 नैबे y नि गाहायाव -3 लिरबाय ओमफ्राय दिदोम बिदाबा मा दं 2 नाम्बार समानथायाव -15 दं नालाय नैबे 1 नि गाहायाव -15 खौ लिरनानै हो अब्लाथाय दा जोङो दिहुनलांबाय थानोसै आरो x आरो y नि मानखौ बोरै दिहुनगोन जों मोनथाम बोखाव खोन्दोला x y 1 गिबियावनो x ओमफ्राय y ओमफ्राय 1 बेखौ लागोन ना फार्स्टआव x नि गाहायाव मा लिरगोन जों x नि गाहायाव लिरनो थाखाय नैबे -3 जो 15 जो सानजाब -3 जो -15 जो सानजाब -3 -15 सानजाबबाय -3 जो -15 सानजाबबाय नै -3 -15 माइनास मोनसे फैयो नेम बा खान्थि बायदियै माइनास फैखाबाय एबार नेक्स्ट मा फैगोन -3 जो -7 -3 जो -7 सानजाबगोन -3 दं सानजाबगोन -7 खौ -7 खनाजों खना आरो ना फार्स्टआवनो -3 -15 माइनास फैखायो नेम बायदियै -3 जो -7 जो सानजाबलायबाय एबार नैबे y नि गाहायाव मा लिरगोन -7 जो 3 सानजाब ओरैहाय -7 जो 3 खौ सानजाब -7 × 3 दानख'आ नियम बायदि फैखायो गेजेराव एबार -15 जो 1 खौ सानजाब -15 ओमफ्राय 1 सानजाब एबार 1 नि गाहायाव मा फैगोन 1 नि गाहायाव फैनो गोनाङा जाबाय 1 जो -3 सानजाब 1 जो -3 सानजाब दानख' मोनसे फैखायो नेम बायदियै एबार मा फैगोन नैबे 3 जो -3 3 जो -3 सानजाब 3 जो -3 सानजाब गासैजों खनाजों खना सानजाबलायनानै बिदि होबाय आरो ना -3 जो -15 सानजाबदो नै दानख'आ नेम बायदि फैखायो -3 -7 सानजाबना हो एबार y नि गाहायाव मा लिरदों -7 जो 3 जो सानजाब नै माइनास फैखायो नेम बायदि -15 जो 1 सानजाब नै सानजाबबाय एबार 1 नि गाहायाव मा लिरो 1 जो -3 सानजाब माइनासआ नेम बायदि फैयो 3 जो -9 सानजाब नैबे अब्लाथाय मा थागोन जोंहा नेक्स्ट आं नैयाव लिरना होनि ससेखौ x y 1 x नि गाहायाव मा दं नैबे माइनास इन्टु माइनास प्लास जाबाय 3 × 15 45 माइनास इन्टु माइनास प्लास इन्टु माइनास माइनासआनो मा जागोन 3 × 7 21 y नि गाहायनिखौ नायनि मा दं -7 × 3 -21 माइनास इन्टु माइनास प्लास आरो 15 × 1 15
एबार 1 नि गाहायाव ना 1 into -3 -3 माइनास into माइनास प्लास आरो 3 into 3 9 जों नायलायबाय आरो x नि गाहायाव मा दङ माइनास into माइनास प्लास 3 into 15 45 माइनास into माइनास प्लास प्लास into माइनास माइनास आरो 3 into 7 21 y नि गाहायनिया माइनास 7 into 3 माइनास 21 माइनास into माइनास प्लास आरो 15 into 1 15 एबार 1 नि गाहायनिया 1 into माइनास 3 माइनास 3 माइनास into माइनास प्लास आरो 3 into 3 9 एबार मा थाखो नायनि x थाबायना 45 निफ्राय 21 थांबा बेसे 24 y थाबाय 21 निफ्राय 15 थांबा बेसे जागोन माइनास 6 जागोन आरो 1 थाबाय 9 निफ्राय 3 थांबा बेसे 6 प्लास 6 45 निफ्राय 21 माइनास खालामबा 24 21 निफ्राय 15 माइनास खालामबा 6 नाथाय देरसिन सिगाङाव माइनास नालाय माइनास सिन नैबे प्लास 9 निफ्राय माइनास 3 थांबा बेसे प्लास 6 दा गाहाय इबो मोनसे बोखावखोन्दो इबो मोनथामबो बोखावखोन्दो गेजेराव इकुवेल गोजा दं जुदि सानिखौ दानलायनो हायोबा दान गाहायनिखौ दानजोबनो हायोबा दान गाहायनिया इखोबो नैखोबो मोनथामखौबो 6 जो राननो हायो 6 सानजाबसे 6 6 जो रानबा 6 जो 6 रानबाथाय 1 6 जो 24 खौ रानबाथाय बेसे 4 अब्ला बे जाखो मा थाखो x नि गाहायाव y नि आरो c नि गाहायाव मा थाखो इखौ लिरनि जों x नि गाहायाव मा दं 4 y नि गाहायाव मा दं माइनास आरो 1 थामहिनबा माइनास 1 y नि गाहायाव मा दंमोन माइनास आरो 1 माइनास 1 नि गाहायाव मा दं नैबे 1 अब्ला दानिया जों मा खालामो दानिया फार्स्टनि बोखावखोन्दोजों लास्टनि बोखावखोन्दो समान लिरगोन नैबे सेकेन्डनिजों लास्टनिजों समान लिरगोन अब्लानो जोंहा x आरो y नि माना ओंखारलांगोन दानिया ओरै होननानै दानिया जों मा लिरगोन x by 4 फार्स्टनि बोखावखोन्दो x by 4 जो नैबे लास्टनि 1 by 1 खौ समान लिर आरो मोनसे y by minus 1 इक्वल थाबाय 1 by 1 x by 4 जो 1 by 1 समान नैबे आरो y by minus 1 जो 1 1 ये समान आरो खेंस्ला सानजाबना हो x into 1 x 4 into 1 4 y into 1 y minus 1 into 1 minus 1 अब्लाथाय x नि मान ओंखारबाय y नि मान ओंखारबाय बेनिखायनो दिहुननो गोनां मावफुंथाया ओंखारलांबाय स x equals to 4 आरो y equals to बेसे minus 1 होमबाथाय जोंहा x आरो y नि माना ओंखारलांबाय अब्ला जों दानखाव सानजाब आदबजों दिहुनना जोब्बाय आरो गासै मावफुंथायखौ बानायनो हाबाय अब्लाथाय से नाम्बारनि रमान नाम्बार 4 जोब्बाय आरो रमान नाम्बार 4 जोबनायजों लोगोसे आं गासैखौबो साबायखर बावना दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।